लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदानि चेनेलाव बरायबाय गोजोन फुंबिलिनि गाहामखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां दं। दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोननि थाखाय गोदान जागोन, जाय नोंथांमोना मिथिया। माने जों कारेन्टजों माबोरैहाय दाउदैखौ गहोनानै दाउनि फिसा महर होनो हायो बेनि सोमोन्दै बेखौ आं देखायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे खावलायहरनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामना हो। लाइक ब्लग नायनोसै। नै आंना इनकिउबेटरा बेनो दाउदै गहोग्राया, बेखौ इनकिउबेटर होनना बुङो। बेवहाय दाउदै हांसोनिबो दं, लकेल दाउनिबो दं। टटेल काउन्ट खालामनाय जायाखै। नैबे डिसि फेन, बिनि थाखाय बे दाउदै गहोनायाव जोंनो दैबो नांगोन बै खुरैयाव एसे हिउमिडिटि माबानो थाखाय। 60 वोल्ट बाल्ब, दुलाबाथा बारा बुरजा नङा, एसेल' ओरैनो न'आव जानो आन्थाल' मानाय जादों। बिराद आदार जायो। दाउदैबो दैहांबाय, बिदै दैहांबाय। दुलाबाथानि बिदै बियो, मोजां जानो थाखाय। बियो लकेल दाउ, फानजारिया एसे फिसा जादों। एसे गिदिर जाबा गामियाव लांसै। माखासे लांखांखाबाय गामियाव गिदिर। दा नोंथांमोननोबो बे कारेन्टजों दाउदै गहोग्रा मेचिनखौ नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। डिसक्रिपसनाव होगोन नाम्बारखौ, आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ, खबर लानो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम। आरो मोनसे खोथा, कमेन्ट खालामनानै खोन्थाहर भिडिअखौ नायबायबा। बाय।